Good morning लोगोफोर दायो बाजिदों 11टा जों माने माबायाव थांनो नागिरदों जोंनि हजाय जिल्लानि सिङाव थानाय लालमाटी जायगा बेहाय थांनो नागिरदों बेलस्रि गामियाव आरो माने दिनैनिफ्राय गाबोनहालागै साननैनि हाबाफारियाव माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माने हजाय जिल्लानि थामथि बोसोरसालिया जथुमा दङ बेहायनो माने दा जों थांनोसै लोगोफोर दङ आरो माखासे मानसिफोर दङ माने जों दा थांनोसै आरो बेनि सिगाङावनो मोनसे खोथा बुंनि लोगोफोर आं मोनसे गोदान चेनेल खुलिबावदों बे चेनेलनि मुङानो जाबाय बाग्लारि प्रडाक्शन बे बाग्लारि प्रडाक्शनाव नोंथांमोना मासुब सं आरो रियेल संबो खोनानो मोनगोन आंनि नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय नै माबायाव दङ डिसक्रिपशनाव लिंकआ दं आरो डिसप्लेयाव नोंथांमोना नुखाबाय नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब शेयार लाइक खालामना होबानो जाबाय बर'जों बर' लोगोफोर जों दा थांनोसै माने मिटिङाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा जों थांनोसै आरो लोगोफोर फार्स्ट गेटखौ मोनफैबाय नै बेनो आरो फार्स्ट गेटआ लोगोफोर जों मोनफैबाय जायगायाव बेनो फार्स्ट गेटआ जाबाय नै बेनो आरोना ट्रिनिटि बोसोरसालिया थान्दै जखनथाइ थार्ड एनुवेल कनभेनसन डेलिगेट बेनो दा जों हाबलांसै आरोना बै जानो जायगाया बेनो लालमाटी बेलस्रि गामि बेनो आरोना नोंथांमोना नायबाय था जों दा थांनोसै आरो लोगोफोर बेनो मेन पेन्डेला आरो बेनो स्टेजआ आरो बै जा अडियन स्टेज बेनो माबाया आरो बेनो स्टेजआ एसे मोजाङानो ओमफ्राय बे जागोन मानसि जिरायग्रा अडियन्स जिरायग्रा आरो बे गामियानो बेलस्रि लालमाटीनि आन्दाराव गोलैयो आरो गामिया जों माने दायो एसे माने माबा भलिबल गेलेगासिनो बेहाय भलिबल खेलखौ नायनो थाङो आरोना जायगाया एसे हाद्रि आरोना गोदान बानायनासो माने आरो नै नायगोन पेन्डेला जा भलिबल बैहाय जागासिनो भलिबल नायनोसै आरो भलिबल नायनोसै सान्दुं गोसाथार ना भिडिअ दं भिडिअ लोगोफोर बे जाबाय दिदोम दख्रा जोंनि आनसलिकनि आरो बै जा मा दख्रामोनथाय बिबारि दख्रा नामा बिबारि आनसलिक खेला जागासिनो गरम आरोना सिन्था सिगिलि दुखु दं जोंना बेहाय काश्मीरनिबो आपेल फैदोंना नै एजेन्टफोर नायना ला पेन्डेलखौ बरियान आरो फिथा दखान होननानै नै लालमाटी जावख'जोबदोंना बेफोरखौ सब माले फिथाखौनो जानो हागौमोन माथो बेसे माथो लेंगोन नायगोन हर जाबाय आरोना लोगोफोर नै पुरा दखान बाजारखौ बोरै नुदोंना ओमफ्राय बै जा डेलिगेट जागोन बे डेलिगेटआव हाबनांसिगोन दसेनि उनाव बे जाबाय प्रग्रामनि मेन प्लेस
ओमफ्राय बैयाव जाबाय डेलिगेट दा डेलिगेटआव हाबैनोसै आरो ना लोगोफोर जों दायो डेलिगेट हलाव थांगासिनो दिल्ली दा गोजां बोथोरनि पुरा गानफब जोमफब फैदों आरो ना बेहायनो भलिबल जानायनि खाथियावनो आरो डेलिगेटनि हला बैयो लोगोफोर गुड मर्निं आरो सेकेन्ड डे दिनै जोंनि थामथि बोसोरसारिया जथुम्माया माने सेकेन्ड डे आरोना सार सेकेन्ड डे बेजा जाबाय सारा जोंनि दिदोम दख्रानिनो मामा नेहाथारि आरो बेजा सारा जाबाय जोंनि दिदोम दख्रानिनो माने आफादगिरि आरो ओमफ्राय दा सारमोनजों दा थांफानोसै फिरफिला बिरहोनायनि हाबाफारियाव माने दायो माने प्रिपारेसन खालामगासिनो आरो दा जों बेहाय फुङावनो फैदों फुङाव फैनानै माने गानबाय जोमबाय सारमोना बेहायनो थादोंना सार बेयाव थाबाय जों बेहायनो थाबाय मैया थाबाय सारमोना ओमफ्राय जों माने न'निफ्राय फैबाय आरो ना न'आ माने 12 किल'मिटारसो जायो थ' जों दा मेन पेन्डेलनि खाथियाव थांनानै दा फिरफिला बिरहोनायाव थांगोन आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय था आरो बेजों लोगोसे बेनो जाबाय मेन पेन्डेल बेहायनो थादोंमोन आरो मानसिफ्रा माने सारमोना ओमफ्राय दा जों थांगासिनो पेन्डेलाव आरो माने फिरफिला बिरहोनायाव जोंनि मोसाखावरि हान्जा आरो भलन्टियार्स हान्जा नोंथांमोनखौ बेरखा बेरखा थाया आं अनजालिखौ खेबसे रायस्रानि खेबसे आं बिखौ रावखोनि आं अनजालिखौ नोंथांमोनखौ फिरफिला बिरहोनो जायगायाव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बिबानगिरि नोंथांमोनखौ लोगोफोर माने सब लाइनाव खारा दंजोबो सारमोनाबो दा फ्लेग हस्टिं जासिगोन नोंथांमोननो खनसे देखायबावनि हायेन सोरबा हायेननो गोसोबा बे जोंनि मोसाखावरिबो दङ आरो भलन्टियार्सबो दङ ओमफ्राय दा देखायगोन दा मोसागोन आरो Sir, good morning. Sarau गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों Antara masyarakat lebih dan mereka oleh baik.
गथ'फोर फ्लेग हस्टिंआ जाखांबाय दा माने जों एसे साहा लोंना लानोसै आरोना फुंनिफ्राय ओंखाम जायाखै साहाखौ लोंना लानोसै फ्लेग हस्टिंआ माने खालामबाय आरो ओमफ्राय गंग्लबबो बावखांबाय ओमफ्राय दा चिफ गेस्ट फैसिगोन दिपेन बर' सार फैगोन ना दिपेन बर' सार फैगोन आरो माखासेया गुबुन गुबुन बिबानाव थानाय सारमोन फैगोन Didan 3 Boditas South Didan 4 Bibaru 1 Right point.